Snapper, good morning. Fुंबिलिनि बायदिसिना खुलुमनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ आरो आंबो एसेनो मोजां दङ दिनै फुंजानि नोंथांमोन खालामनाय मोनसे गोदान भिडिअ आरो खनसे फरायहरलायबाय बिदिब्ला नोंथांमोना दिनै ब्लगखौ नायलांबाय थादो आङो दिनै मा शेयार खालामनो हायो नोंथांमोना एसे शेयार खालामनानै स्नापर दिनै कारिगाव बाजाराव थांगासिनो दङ स्नापर जोंहा फुङावनो 6:30 जायाखै 6:15 जाबाय न' हाबनायनि फुजानि एसे खरसा लायनांगौ दङ बेखौनो लायनानै फैनोसै दा फुङावनो जायोना बिदि गामिफोरनि बाजारा ओंखायनो फुङावनो फैबाय जोङो बोरमा बोरमि लाबोनांगौ नालाय एसे 6:30 उन्दुयोमोन नालाय दिनै फुंनि 5टायावनो सिखारनाय जादों उन्दुनो ओंखारखानाय मोनलायलायासै मेगन सिथाब मोनदों अखा एसे हानायजों जा मोजां जानां लामाया सोमखोरनो नै जेरैबो गोथां बिफां बिलाइ लामा गोदानजों समायसोगारदों गय बागान दंहाय ओरैथिं फाइनेलि कारिगाव बाजार सफैबाय नै फुंनिफ्रायनो ओरैबायदि बिहिर जाबाय मालाय नै बिराद थाब सिखारनानै फैयो गामिनि नालाय गारि दोननो जायगा गैबावलासो बाजारबो थांनानै फैखांबाय जोङो फुङावनो माने जोंहा गाबोन न' हाबगोन नालाय एसे बिदिनो खरसा लायनानै फैखांबाय ओरैबायदि नांगौआनो जोबा आरोखि गालानै सानैयाबो उन्दुनाय गालांदोंमोन नै सिखारनानै माबायदि लिलि लाला जालायबाय परथा लाबोनानै होदों नै दासो जाखोना माबायदि नै लेखाथ' फरायखायासो जागोन बे मानैया नै जिफ्रा नायनाय लेथें फिथेंजों बेफोरखौ एसे खनबानो जायो सानैजों लोगो नांनानै आंहा ओरै मावनो टाइमानो गैया ओजों फारौ लासाबनानै फैलायबाय दाउसा दौला लानानै फैदों आरो नै ओरैथिंबो थिग जाजोबखानानै दङ गासैबो नारेंखल थालिर नांगौआनो जोबखायाहाय सयथिबो दा नै सुनानै लास्रांजोब्बाय बेथ' आवगयनिनो 2 बोसोर सिगां ओरैनो गालांनाय माल माथामोन बियो बे न' गोदानावनो सोना गालांदोंमोन आरो ओमफ्राय खामानि मावनाय मानायजों फुरा गुफुंलि जाजोब्बाय नालाय आं दा दहाय फुङावनो सुस्रांनानै बेखौ दोनदोंमोन आराम रानबाय फांखा होनानै दोनदों आं न'आवनो मारिथेनानैसो दोनथ'नोसै आं बेखौ सुखाजोबनानै लानो हानानैसो सान्थि मेंग्रां जाजोबखाबायमोन नङाबा दखान बन्द' जाजोबबाय जों मोनलांलाय हाबा जाहैसै जोंहा नै दा गरम हावनो बैसागनि हाबा लखिमपुराव लांगोन दा बेलासियाव हाबा ओमफ्राय जोंहा दिनै बेलासियाव सोलाबा नालाय दानो जानानै फैखानोसै आरो कुनाल नै जोंनि ओमफ्राय नै बाबा कुनाल ना बाबा कुनाल बिसोरबो हाबा जाहैनो आरो जानानै फैनोसै दा साननिखौनो जाखानानै फैनोसै जोंहा गिफ्ट लानांगौ बैलाय बेहाय लानोसै नोंबो लायो बाबा थांनो नागिरदों बाबा नोङो हाबा जाहैनोसै जोंहाना माबा जानोसै फैनोसै फाइनेलि हाबाथिलियाव सफैबायानो नै जोङो सानथिं बाथिं मोनलायलायदों सानसे दिनै रिसेपसन आरोखि माने हाबानि सिगां रिसेपसन खालामनानै हरखानोसै गोजाननि नालाय बे हाबानि जायगाया बबेयाव होननानै बुङोब्ला क'क्राझार बेसरगावआव केन्सार हस्पिटाल एसे खाथि जायो ओमफ्राय लखिमपुराव लांगोन आरो जोंनि बाजैनि बिब'नि फिसाजोखौ हरगोन
ओंखामबो मोनजाबाय नै जोंहा बांद्राय गोबाव खालामला माने आंहाबो मिस्थि मेला दंबावो नालाय बिराद खामानि दङ ओंखायनो माबार ओंखाम जाबाय जोङो साहा लोंखांनानै जाखां लोंखांनाय ओंखाम खुरग्राफ्राबो आंनि लोगोजोबसो जौगाखां ग्रुप बिराद मोजां गोजाखानाय गावदां माइनाव फ्रि अबे माइनाव फ्रिया सागरि बे ओंखाम खुरग्राफोर ग्रुपआ माने जौगाखां गेदारिं ग्रुपआ आंनिनो लोगोफोरजों आरो गोदान ग्रुप जाहैदों दासो फार्स्ट टाइम बिसिनावनो अपेनिं खालामदों जोबोद मोजांखा सोरनोबाफोर नांगौबा क'क्राझार एरियायाव कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरो बिथांमोनखौ मोनगोन दा जोङो ओंखाम जाखांबाय माबा थांफिनसै नालाय ओमफ्राय थांफिनसैयाव नै एसे फटक लाबाय आरो हिन्जाव गोदानजों एसे मेम'रि थाथोंसै होननानै जाखो ना रिसर्टनिफ्राय बावसो थाफैखादों औ रिसर्टआव थाफैदोंनो अबाय बाथौ रिसर्टआव बेरायनोबो मोनबाय मालाय माबाफ्रा हौवा गोदान लागाबो सफैबायानो जाहैदों दा बाथौ रिसर्टआव थाथ'नानै दं जाहैदों आरो फैनो ओंखारहांबायनो होमबाबो जों नेनो हाला थांनोसै आब'आ सारि मोनदों ना मा नाम देबाकान्त उइथ सुमिता आच्छा देबाकान्त बिजामादैनि नामा हाबा जानानै फैबाय ओमफ्राय नै खामानियाव बेस्थ' गाबोन न' हाबनांगौ नालाय ओरैबायदि खामानिया गुलाय गुजाय जानानै दंजोबो ओरै न'फ्रालाय लेथ्रा गासिबो खयथासिम जायो हरथौबाबो साफा खालामजोबनानै दोननांगौ दिनै माने गाबोन फुङावनो फुजा दं नालाय न'आव थांनानै गामियाव फुजा होनानै ओमफ्रायसो बाव हाबफैगोन ओरै साफा खालामनायाव बेस्थ' आरो बयबो लिंहरबाय जानायबो सासे आरो ओरै फिसालाया बेस्टि जाबाय बे नै माने बेफोरखौ साफा खालामाखै नालाय वालखौबो एसे फुगारनांगौ बाबा एसे गोरानजों गाहायखौ खालामग्रोथ' नङाब्रा सिंखौसो खालामग्रोनांगौ गोजौखौसो बानायग्रोनांगौ हा ए गानो मोजां मोनाखै दे होमबालाय बेखौ बानायदो ओरै नैबेखौबो एसे फुगारजोबनांगौ नैबेखौ माने सानैजों दाखालि खालामखांबायमोन फिसालाजों फिसाजोजों ओमफ्राय होमबाबो मिस्ट्रिफ्रानो जोबाखै नालाय जाफिनबाय थायो नै हाद्रि हुद्रि दे सिदो दे बे मोननैया बारा खालामनांगौ गैया नै ओरै खामानियानो जोबबावाखैसो नायनाय मावगासिनो दंबावो नैबे आलमारियाबो बे टाइमाबो हास्लाबला नालाय ओंखायनो ओरैनो सायावल' सिथाबग्रोबाय ओमफ्राय सिङाव ओरैनो दस्रा स्टिकार बायदिसो सिथाबबाय बेखौ सानमायखां होबाथाय हास्लाबला जाहैदों आरो ओरै टाइल्स होगासिनो टाइल्सआबो आद्रा फिसा दंबावोमोन नालाय जोबनोनो रोङा आरोखि खामानियानो दाबो दा नै बेबो सिङाव फुरा मैला जानानै दंहैयो बेखौ साफा खालामनानै लाग्रोदों इसां गासिबो दा लास्टाव साफा जाखांबासो नोंथांमोननो एसे शेयार खालामना होनोसैलाय संनो थिनहरखादों नालाय ओंखायनो हजों संनो थिनहरखादों नालाय ओंखायनो
ओरै ओरैथिं Sao phải đây rồi? Bây giờ mà mình sao vậy? Này. Kasih semuanya kasih beri kan dari sini. ब्लॉक बांध दो मैं किचन साफ तो लग रहा है लेकिन किचन में जो टाइल्स लगा है ऊपर वाली साइड पापा जो दीवार में जो आपने किचन में टाइल्स लगाई वो अजीब लग रहा है लाइट लग रहा है कुछ ज़्यादा ही आयो वाचिंग खाला मैंने अब नहीं उधर से थान की माफी